खुलुमबाय नोंसिनिसिम आं दिनै बिसानि जानानैनो फैदों बेयाव 4th एनुवेल कनफारेन्स बिराद गोजोनथाव बिराद मोजां जादों बे प्रग्रामा मोजां सोलिगासिनो दहाय साननिफ्रायनो दा मोनासिम मोजाङै सोलिलांगोन ओमफ्राय बेयाव एवारनेसनि प्रग्रामबो दङ दा मा जालाङो आंबो मोजाङै मिथिजोबा नायलांसै आंथ' बे लेभेलसिम माने आं कालचारेलावथ' आं जोबोद उन्दैनिफ्रायनो आङो आगान सुरदों स्कुल लाइफनिफ्रायनो दा दिनैसिम आङो नन स्टप माने गाबोगासिनो दङ बा स्टेज श' खालामदों बा एक्टिं खालामदों गासिबो आं दा दिनैसिम आङो दोनथ'वाखै आरो बे रोंगौथिखौथ' गोदो आं फार्स्टआव जेबो सोलोंजेनाखैमोन बेखौ आङो उन्दैनिफ्राय टिभि नायै बा बिदिनो उन्दैनिफ्राय बिदि बैसागु प्रग्राम माबा प्रग्राम बिदिखौ उन्दैनिफ्राय नुबोदों नालाय मालायनि मोसानायखौ नुनानै गोसोआ गुदुं जानानै न'आवनो हारसिं मोसाबाय आरो टिभिफ्राव बे हिन्दी फिल्मफोरखौनो नुनानै बेखौनो नायै सोलोंजेनबाय उनाव आङो क्लास 7आव क्लासिकेल स्टार्ट खालामदों आरो कथक आङो हिसाब खालामाखै जायखिजाया 7-8थासो दंदां आं बेखौनो बुंनो सानो क्वालिटियाथ' थाखानांगौ जे फार्स्ट फरायनाया एकदम बे नांथारगौ मास बेखौ माने जोंनि लाइमोनफ्रा माने मोजां माने गोजौ फरायनायखौ फरायनानै लाग्रोथों आरो बिनि लोगोसे मोसानाय बा गाव जेखौ गोसो दङ मोसानाय बा खननाय बा मिउजिक बा खेला जेखौ जाय जेराव गोसो दङ बेखौ माने लांफाबाय थाथों आरो बेजोंनो थांना थानायनि लामाखौबो आजिखालि मोननो थाङो बेखौनो आं बुंनो थाङो